नोंथाङा फिन जोंनि उदालगुरि बेबायदि सोमोनांथावना बेबायदि स्टेटनिफ्राय बेबायदि बान्था मोननो हाबाय जिखिनि केनेल क्लाबनिफ्राय बेबायदि बान्था मोननो हाबाय मा बुंगोन बेनि बेलायाव खुलुमबाय गिबियावनो जोंनि बे JB Husky केनेलाव फिन आरो नुजाफैनायनि थाखाय लास्ट 2025 बे मार्च 2 23-24 चेम्पियनशिप डग शो जादोंमोन गुवाहाटी केनेल क्लाबा फाथिदोंमोन KCAनि आन्दाराव KCAनि जाबाय केनेल क्लाब अफ इन्डिया चेन्नाइ हेड अफिस स' बेयाव सैमानि जातनि कम्पिटिशन जायो आरो बेजों लोगोसे ग्रुपनि आरो बेजों लोगोसे बेस्ट इन शो फार्स्ट सैमानि जादानो जाहैबाय गावबा गाव जात स' जोंनि जादानो जाहैबाय साइबेरियान हास्की स' जोंनि बे जादाव साइबेरियान हास्कीयाव जोंना सेथि पजिशन मोननो हादों जों लांदोंमोन सामार कल नेमा जाहैबाय सामार पेपारनि नामा जाहैबाय रमान्टिकास एस्टन जों एस्टनखौ लांदोंमोन माने सामारखौ लांदोंमोन जों स' सामारा सेथि पजिशन मोनदों 23rd 24th चेम्पियनशिप डग शो माने मोननै रिं 23rd ओमफ्राय 24th जों मोननै रिंआवबो सेथि पजिशनखौ मोननो हादों आरो बेजों लोगोसे नेक्स्ट श'आनो जाहैबाय ग्रुपनि जायो ग्रुपआ जाहैबाय हमना ला साइब्रेन हास्कीजों लोगोसे पमिरेन दंफायो हमना ला साइब्रेन हास्कीजों लोगोसे बेलेग बेलेग जात दंफायो एग्जाम्पल स' बाहेरनिफ्राय बिराद फैयो बे समाव कलकातानिफ्राय फैदों हमना ला खाथि खाथा उरिस्सानिफ्राय फैदों हमना ला आरो चेन्नाइनिफ्राय फैदों स' बिसोर बिराद गोबां ट्रेनिं खालामो स' जों ग्रुपआव हाथ'वासै आरो बेसेन श'आवबो हाथ'वासै स' नेक्स्ट हपफुलि जों नेक्स्ट श'आव जों मर प्रिपेयार जानानै मर ट्रेनिं जों होनानै जों नेक्स्ट श'आव जों पार्टिसिपेट खालामगोन आरो साबसिन आरो बेटारसिन जों पार्टिसिपेट खालामगोन आरो जों जि जोंनि बे उदालगुरिनिफ्राय जों थांनो नाजागोन साबसिन प्रिपेयार जानानै ताकि जों माबा मोनसे जोंनि जायगानि थाखाय जों मोनसे मुंदांखा आरो मोनसे ट्रफिखौ जों लाबोनो हानाय बायदि दा बे ट्रेनिं बेलायावहाय नोंथांमोना माबायदि ट्रेनिं होयो सि श'आव जाहैबाय सैमानि मोनसे पस्टार बेखौ नायो ओमफ्राय सैमानि गेटखौ नायो गेट माने सैमानि ट्रटिं माने सैमानि खारनाय उनथिंनिफ्राय बाल' बाल' खारबाय जानाय नङा सिगांनि आथिं उनथिंनि आथिं ग्रोब मिलायनानै ट्रटिंआव खारनांगोन बिसोरो ओमफ्राय सैमानि स्टेक माने सैमानि पस्टार सिगांनि आथिङा सिदा जानांगोन आरो उनथिंनि आथिङा सिदा जानांगोन स' बे मोननै बेलायाव नायो आरो सैमानि हाथाइ सैमानि बाइट होनना बुङो बेखौ नायो आरो सैमानि बडी साइज बडी शेप बेफोरखौ नायजोबो दा बेजों लोगोसे नोंथाङा जे गोबां हार्ड वर्किं सासे यां लाइमोन बुंनांसिगोन नोंथाङा नाथाय बेयावल' इनभल्भ नङा जों नुनो गोबां नोंथाङा कमार्सियेल लाइनावबो दङ माबायदि टाइम होनो हायो नोंथाङा टाइमा बुहुत मुल्यबान टाइमा खेबसे थांफिनबाथाय आरो मोननो थाङा स' डेफिनेटलि इट्स नट इजि जेराव आं मेनेजमेन्ट खालामदों बेचलर अफ बिजनेस मेनेजमेन्ट जेराव आं MBA खालामदों स' आंनि मस्टलि लाइनानो मेनेजमेन्टनि लाइनावमोन स' बेसेबां हायो आं नाजायो आं टाइमखौ आं लस थांहोआबासिनो टाइमखौ आं वेस्ट थांहोआबासिनो टाइमखौ बेस्ट इउटिलाइज खालामनो नाजायो बे नङाखि आं पारफेक्ट आम ए लार्नार आं सोलोंथाइखौ आं लागासिनो सानफ्रामबो बे नङाखि आं रोंबाय आं गोरोंखा आं बिदि मालाबाबो साना आं सोलोंथाइखौ लागासिनो बेजों लोगोसे आं समखौ इउटिलाइज खालामनो नाजायो जेरै आं हास्किनि बेलायाव आं दायो बर्थमान सैमा फिसिनानै आं सानै मानसि दायो आं बिसोरनि लाइफखौबो नायनो हादों सानै हेल्पार दं आंजों बेजों लोगोसे दायो जि आंनि आदार बिजनेस दं मेसिनारिनि बिजनेस दं आरो बेजों लोगोसे रेस्टुरेन्टनि बिजनेस दं बेयावबो स्टाफ लाखियो आं जेरावबो आं सम होयो मालाबा आं सैमाजों सम होयो मालाबा आं मेसिनारि पार्टआव आं सम होयो मालाबा आं रेस्टुरेन्टआवबो सम होयो स' इट्स नट इजि आरो सानफ्रामबो हार्ड वार्किंआ नांखागौ खस्थ'जों लोगोसे सिमांजों लोगोसे नाजालांनायजों लोगोसे आं जेरैखि जाया समखौ आं बेस्ट इउटिलाइज खालामनो नाजायो मोनसे गुड हेबिटजों हेबिटआनो नोंखौ आवगायलांगोन सिमाङा नोंनि मोनसे जांख्ला आरो गला नोंनि मोनसे जांख्ला बाट नोंखौ सुंथानानै जेब्ला नोंखौ दोनबाय थागोन बे जाहैबाय नोंनि हेबिट आरो नोंनि आखल आखु दा नोंथाङा जिखिनि बुंबाय बावैसो इन्टारस्टेट जिखिनि फैबाय थानाय समाव नोंथाङा देरहाथारगोन बुंदों नोंथांनि प्रिपेरेसन माबायदि फैबाय थानाय बेलायाव नेक्स्ट जेब्ला शो जाबावगोन बेल' नङा गुवाहाटी केनेल क्लाबाल' शो फाथिया बे नङा एन्टायर हमना ला कलकातानो हमना ला चेन्नाइनो हमना ला बेंगलरनो हमना ला दिल्लीनो पान्जाबनो उरिस्सानो गोबां एभ्रि स्टेट आरो एभ्रि स्टेटनि आन्दाराव आरो डिस्ट्रिक्ट दंबावो बिसोरबो शो फाथियो स' जों जेरावबो लांनो हायो बाट एक्सपेन्सेसआ बिराद हाई जायो बे जाहैबाय नोंनि जेब्ला हबि दं नोंनि जेब्ला सिमां दं बे थाबा नोङो एक्सपेन्सेसखौ बांद्राय जेबो साना एक्सपेन्सेसआ जालाङो बेजों लोगोसे स' जों सानदों एबार आंनाव दायो 6टा फिसा दं 6टा फिसायाव माब्रैया बुक जाबाय मानै आं फिमेल लाखिनो सानदों बे फिमेलखौ आं मोजाङै ट्रेन खालामनानै नेक्स्ट श'नि थाखाय आं प्रिपेयार खालामनो नाजागासिनो अलरेडि आं सानखाबाय आरो बे मानै फिमेलनि थाखायनो लाइनेजखौ दोननो थाखाय मासे मेल आं कलकातानिफ्राय अलरेडि बुकिं खालामखाबाय बेखौ आं कलकातानिफ्राय लाबोगोन कलकातानिफ्राय फैगासिनो बियो अलमस्ट एप्रिलनि लास्टआव सफैगोन बियो स' बिदि नाजालांनायजों लोगोसे बिदि मोनसे प्लेनिं आरो
प्लेनिं मोनसे आरो मोनसे नाजानायजों लोगोसे आं सानदों नेक्स्ट जेब्ला श' जागोन गुवाहाटि गेलेनाय क्लाबानो होन कलकाता गेलेनाय क्लाबानो होन बेंगलुरु गेलेनाय क्लाबानो होन जेराव आं थांनो हायो जेराव आं सम दिहुननो हायो बेयाव आं मर प्रिपेयार जानानै मर ट्रेनिं होनानै आं थांनो नाजादों आरो बे ट्रेनिंनि थाखायनो जोंनि बे उदालगुरि बायदि जायगायाव जोंनि गुवाहाटि बायदि जायगायाव गोबां आंखाल जोंनाव ट्रेनारा मोननो थाङा आरो सैमानि बेलायाव जों बिराद लेकिं जानानै दं आरो आं गोबां इउटुबाव टिउटरियेल नायो आरो गावखौनो आं सानो आम ए लार्नार जेखौ आं बुंखाबाय आं इउटुबनिफ्राय टिउटरियेल नायनानै आं सोलोंथाइखौ लागासिनो आरो बाहेरायाव माबायदि सैमाखौ ट्रेनिं होयो जेरै आं बुंदों सैमानि श'आव मा नायो स्टेकखौ नायो मोखांनि आथिङा बिराद मोजाङै सिदा थानांगोन आरो उनथिंनि आथिङा बिराद मोजां सिदा थानांगोन जेराव जाजा फैनानै बेखौ बिलिद फैयो बिनि हाथाइखौ नायो आरो सैमानि हाथाइखौ नों मोजाङै दिहुननानै देखायनांगोन सैमानो बाइट माने हाथाइनि सिजर बाइट दं इन शर्ट आउट शर्ट गोबां थायो बाट मस्टलि कमना सिजर बाइट होनना बुङो बेखौ नायो सैमानि स' सैमानि हाथायाबो थिग थानांगोन हाथाया पेरखं मेरखंबा जानाय नङा आरो सैमानि बडिनो सैमानि लानजायनो बे माबायदि थादों आरो सैमा अख्रा सैमानो हमना ला श'आव सैमा लांबायनो सैमाखौ जाथारनो दांबायनो सैमाया नेरबायसोनो स' बिदि सैमा डिसक्वालिफाइड जागोन आरो स' बिदि सैमाखौ नों ब्रिदिं खालामनाङा मानोना सैमा अख्राखौ नों जुदि बांद्राय ब्रिदिं खालामना नेक्स्ट लाइनाबो अख्रा जायो स' श'नि मेइन जाहोनानो जाहैबाय सैमानि मोजां लाइनखौ दोननो नाजानाय स' आंनिबो बेनि एमा जाहैबाय बेसेबांनो JB हास्कि दं इण्डियायाव आं वान अफ द बेस्ट जानो नाजागासिनो फिउचाराव ताकि आं मोजांनिफ्राय मोजां लाइनखौ जोंनि उदालगुरि बायदि जायगायावनो आं दोननानै बाहेरायाव हरनो हानाय दासिम जिखिनि बे हास्कि बे सैमा फिसाखौ फिनानै बेसेबांसो रां आरजिनो हाखो रांनि बेलायावथ' आङो दायो जिसिमा दं हमना ला दायो आंनाव 6टा फिसा दं हमना ला माब्रैया बुकिं जाखाबाय अलरेडि मानैया गुवाहाटि थांगोन माथामानो गुवाहाटि थांगोन एबार मासे दिखियाजुलि थांगोन स' आं मासेयाव 35,000 40,000 खरि हरगासिनो दायो ओमफ्राय दायो जि फिसा मानै दं 6टा फिसायाव माब्रै आं हरगोन मानैखौ आं रिटेन खालामनानै